रायजोफोर गोबां मानसिफोरानो कमेन्ट हरसोदों गोबां मानसिफोरा कमेन्ट हरसोदों नोंना भिडिअआव माथो गैया साउन्ड गैया माथो होननानै माने गोबां मानसिफोरा बुंदों बै सेटिंआव थांनानै माने बे भिडिअनि बै सेटिंआव थांनानै बै मोनसे सेटिंआव थांनानै बेनिफ्राय सेकेन्डआव जाबाय अडिअ ट्रेक ओमफ्राय बेयाव सेरदो बेयाव सेरनानै बबे मोनसेया नै बबे मोनसे इंलिश बबे मोनसेया फैदों बेनिफ्राय मा बुङो लिरदों मोनसेया इंलिश US आव लांनाङा माने इन्ड'नेसियान अरिजिनेल बे भिडिअ लांदों आरो माथोआ खोनाबाय होननाय बेखौ रावबो खालामनो हाया माला बे इउटुब कम्पानियासो खालामदों आंनि भिडिअआव आं जेनेबा आंनि भिडिअआव माथोखौ अफ खालामनाया बे माबा इउटुब कम्पानियासो खालामदों आं अफ खालामाखै आं बन्द खालामाखै माने फेसबुक कम्पानियासो इउटुब कम्पानियासो खालामदों दायो जों नामावबो थादों नायलाय मेचिनजों बालाखौ बैयाव लगायो हैलाय देनां नायनो होननानै भिडिअ खालामखाबाय देनां नायनो भिडिअ थाबा लागोन ना देनां नायनो माने भिडिअ खालामखाबाय दिनै मा तारिख दिनै 12 तारिख 2025 ओमफ्राय मा आगस्ट ओमफ्राय 12 आगस्टनि 12 2025 आगस्टनि 12आव माने मावनो गोनां जादों माने देनां नायनो देनां जोंहा बेयाव अपेनिं प्रग्राम जाबाला देखायगोन भिडिअआव देखायदो दायो भिडिअखौ आपलड होनाय दिनसै देनां जोङो देखायगोन बै जों आलासि फैबाला एलग्रा सारनि इउटुब चेनेल नाय जों न'खौ माबायदि बानायनाय होननानै बेयाव देखायगोन आरो नायदो माबे हादों दायो आङो बे अफिसाव थांसिगोन अफिस बागान अफिस बियो अफिस वेलकाम खालामसिगोन माने थांसिगोन नायदो रायजोफोर जोङो नैबे अफिसाव थांसिगोन मा मोनो मा नुनो मोनगोन नायनो थांसै माने जोंनो बेयाव हाबनायाव बिराद गोबाव जाबाय नालाय माने फार्स्ट गोदान माने बानायनायावसो हाबनायमोन बेनि न' बानायखांनायनि उनाव हाबासै माने देग्लायसो फार्स्ट टाइम अफिसा माबायदि दिनैसो फार्स्ट टाइमाव हाबनाय नायनोसै नायदो मा नुनो मोनगोन बेयावनो नायनानै थांसै नायदो दिनैसो फार्स्ट टाइम माने फार्स्ट टाइम फैबाय फार्स्ट न' गोदान बानायबाय थानायाव बेनि उनाव फैनाय जायासै फार्स्टआव फैनांबाय दिनै फार्स्ट टाइमावसो फैनांबाय नै अफिस बियो नायदो बेयावबो अफिस इलाय अफिस बेयावबो दं नै बेयावबो ओंखाम संग्रा बे ओंखाम संग्रा बेसेन थाग्रा आरो गोजौआवबो बानायगासिनो दं आरो गोजौआव बेसे बानायलांबाय थागोन 1 मिनिट नंगौ थांसै नायदो गोजौआव थांसै
आथिं लायो माथो नायदो मादो अखायाव मावदों होननायालाय मादो ओइले माथो अखायावनो मावनो गोनां जाखोब्रा माथो थाथ'खो सोरबा अखायाव मावना सोरबा अखायाव मावोना नायदो न'आ नाय नोंहालाय माथो अखायाव मावनो नागिरबाय हायो अखा फैया दां साननाय हा सोर लिंनाय माथो नोंलाय अखायावलाय माथो मावनो गोनां जाखो दालाय फैसार नांगौ अखायावबाबो फैसार ओइला मानो मावाखै दायो ओरैनोसो जिरायबाय लादों खावखिबाय मिथियालै थगायदोंदां माथो नौता थगायो बेयाव फिल्म कालसार खिथिग्रा मानायगोन कालसार बेयाव ओइलाय ओमफ्राय सिमाङा बेयाव फैनानै मारै मोनदों खैबार जाखो नोङो खेबसेल'सो एल' फैदोंलै इयाव दिनैसो फार्स्ट एरा दिनैसो फार्स्ट मोदाय थायोलै इयाव हा सैतान थागोनदां इयाव नों आरो सैतानखौल' गियोनालै मा जागोन होनबालाय अरोना आंलाय माथो गिया आंथ' गिग्रा मानसिबो नङा কি করেছে আছে কি করে আছে হ্যাঁ নাইদো गय बारिफोरखौ नाय रायजोफोर दायो थिंखौ जोगासिनो दं नै बे थिंखौ सोर दोदों बे थिंखौ सोर दोदों रायजोफोर अखायाव थिं गज' गाखोनाङा गोलैबा सोरनि दाय जागोन गालेंगोन बेनि गासैबो गिनो गोनां बेयो खै फुटसो गोजौ जागोन नोंनिबा बियो बिनिफ्राय 10 15 ओइ 15ल' जायो नामा 15 फुटल' जागोनब्रा 15 बारा जागोन हा नङालाय गाहायनिफ्राय गाहायनिफ्राय बेखौ बुंदों एकदम सारि ताला सारिना 3 ताला गोथाव गैला खर' मानजोब्बाय 3 ताला जानो हागौ आं गोथाव गैला गाखोनायालाय गाखोबाय माने साननाय जायाना दायो जोङो बे अफिसाव दंखायो बिराद अखा नालाय आंबो दिनै हाग्रा दानो दंमोनलै माने अखा फैबायना आंना हायासै गाबोन बार जागोन ना जागोनला जेबो नंला माबा रखम बार जागोनसै माखौ अखायावसो माने अखायाव नोङो खामानि मावनो हागोन सोरबा अखायाव मिस्थि खामानि मावनो हागोन सोरबा अखायाव माबा माबि खामानि मावनो हागोन नामालै बेल'थ' जाहैदों आरो नोङो बै अखायाव गारिखौ फाहामनो हागोन गारियावनो बै दैयानो इन्जिनफोरावनो हाबगोन होमबा बेफोरो गासैबो समानद्रा ओंखायनो अखायाव मावनो हाया